दा गाज्रिखौ थुलुंगा होनाय एबा समाजनि बेरेखा होननानै नोंथांमोना सानलायदो। गोदान महर सोलायनाय नोंथांमोना नुनो मोनसिगोन। ओमफ्राय हयथ' आङो बिराद रायजानो हागौ। नेगेटिभ कमेन्ट्सथ' आं बिराद सहाय खानांगोन बायदि मोनदों। ओमफ्राय लोगोसे माने जायफोरा मिथिखायो बेयो जास्ट मोनसे एन्टारटेनमेन्टनि थाखाय जास्ट बेयो मोनसे एट्राक्टिभ लुक्सनि थाखाय होननानै बिथांमोना जेबो साननाय नङा। आं बेखौ मोजाङैनो मिथिखागौ। बेयो जास्ट एट्राक्शननि होननानै साननानै मिथिखाबाय। ओमफ्राय दिनैयो मोन्दांथिया महर सोलायनो नागिरदों। बेनो जाहैबाय नैबे ड्रेस। नायदो नोंथांमोना ना आं बिदि ड्रेस जिबनाव गानफेराखै, खुनु दिन गानफेराखै। नाथाय दिनैयो गाननायनोसै। ओमफ्राय बे ड्रेसखौ सोर हरदों होनोब्ला आगैया हरदों। जोंहानि आगै बिनानाव हरदों। बे ड्रेसखौ गाननाय नायनोसै नोंथांमोना नायलां माबायदि नुयो आरो नै। ओंखारबो लोगोफोर दिनैनि ड्रेसा बेनो। लाजिदों आङो बुहुदनो, ओंखायनो आं बे साद्रिखौ लाबाय। माने बेजों लोगोसे नोंथांमोना मोन्दांथि शेयार खालामनो सानबाय। र'दै इथिं थांग्रोनि आङो। ओमफ्राय ड्रेसा दिनैनो बेनो। आङो फुल माबा खालामला आरोना, एसे लाजिनाय मोनदों जिहेतु। अब्लाबो बे ड्रेसजों आङो मोन्दांथि शेयार खालामगोन आरोना। बेनो जाहैबाय मा दा गाज्रिखौ थुलुंगा होनाय एबा समाजनि बेरेखा होननानै नोंथांमोना सानलायदो। नाथाय खोथाया सैथो। जायखौ जोङो ससियेल मिडियायाव गुसुं ड्रेस बा फिसा ड्रेस गाननानै भिडिअ खालामनायखौ जोङो नुनो मोनो। जुदि जोङो बिथांमोननि बेकग्राउन्डखौ नायहरो गोबांखौनो जोङो दुखु गोनां नुनो मोनो। नाथाय बिथांमोना मानो बेबायदि खालामो बेखौथ' आरो बुंनांगौनि गोनांथियानो गैखाला। निश्चय नोंथांमोना मिथिखायो। नाथाय जोंनि समाजावहाय फिसा ड्रेस गुसुं ड्रेस गाननायाव समायनायनि थाखाय गानाखै, जे अनलि बडि देखायनायनि थाखायल' गाननायखौ जोङो नुनो मोनो। आरो बेजों लोगोसे जाय फिसा ड्रेस गुसुं ड्रेस गानो बिथांमोनखौ जोङो बयफ्रेन्ड सोलाय सोलाय लानायखौबो जोङो नुनो मोनो। बिनि केरेक्टारखौबो जोङो गाज्रि जालांनायखौ नुनो मोनो। नाथाय जुदि जों गुबुन हारिखौ नायो, गुबुन जाथिखौ जुदि नायो, एगजामपोल मुकुल सनामोनखौ जुदि जोङो नायो, दिनैसिमहालागै बिथांमोना बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्डै दङ। ड्रेसखौ नायोब्ला गुसुं गुसुं फिसा फिसा गानो, रिल्स बानायो, भिडिअ बानायो। आरो दिनै बिथांमोननि स्टेटासखौ जुदि जोङो नायो, गारि गुरा न' बां खानायखौ जोङो नुनो मोनो। ससियेल मिडियानिफ्रायनो लाख थाखा खामायनायखौ जोङो नुनो मोनो। बेजों लोगोसे जोङो उर्फि जावेदखौ जुदि नायो, बिथांनि बेकग्राउन्डआबो जोबोद दुखुनांथावना। नाथाय बिथांखौ दिनै आम्बानिनि फेमिलियानो बिथांखौ सापर्ट होयो। मानि थाखाय? बिथांनि फेशननि थाखाय, बिथांनि टेलेन्टनि थाखाय। नाथाय जाय मानसिया गाज्रि नेगेटिभ माइन्डजों नायो बिथांखौ गाज्रि गाज्रि रायो। नाथाय बिथांमोनाबो दा बिथांनि जिथुनिखि स्टेटास बेखौ नायनानै बुजिबाय बिथाङा मानि थाखाय खालामो। बेनिखायनो दिनै ससियेल मिडियायाव बिथांखौबो बहुतानो सनमान होग्रा, रिसपेक्ट होग्राखौ जोङो ओंखारनायखौ नुनो मोनबोबाय। दा सानदोलाय नोंथांमोना जे आंबो बेबायदि जागोन नामा बा बेबायदि देखायगोन नामा? नोंखौ मोन्दांथियाबो जानो हागौ, देखायनो हागौ। नाथाय लिमिटनि, जेरावनोखि लाजिनाङि, जेरावनोखि जोंनि समाजा मान सनमान थाङिनि। दिनै जाबायदि गानदों बेबायदि एट्राक्सननि थाखाय, एट्राक्टिभनि थाखाय, खालि भिडिअनि थाखाय। नाथाय नोंथांमोना साननो हागौ केरेक्टाराबो बेबायदि जागोन। नाथाय आं मालाबाबो बेबायदि केरेक्टारनि जानाय नङा आरो जानोबो सानखाया। आं जेरै दं, आंनि पार्सनेलिटिया जेरै, आं बेबायदिनो थागोन जेब्लायसिम अरायसिम। आरो बेजों लोगोसे आंनि लोगोफोरखौबो फोरमायो दि जोङो मालाबाबो गावनि केरेक्टारखौ बा गावनि पार्सनेलिटिखौ उइक खालामनानै लानाङा। जों जेब्लायबो स्ट्रंलि लाखिनांगौ, गोग्गो लाखिनांगौ। होनबाना लोगोफोर नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाथ'दो। आं बारा बुंफ्लांबाय नामा? जायखिजाया निमाहा होबानो जाबाय जुदि गोरोन्थि जादोंब्ला। जायखिजाया नंगौखौ नंगौ आं शेयार खालामबाय आरो बेवहाय गोरोन्थि जादोंब्लाबो आङो निमाहा बिबाय। होमबा नायनायनि थाखाय गोजोन्थों। ओमफ्राय जायगाखौ नोंथांमोना नायलां, जोंहानि लामाया दिनै बिराद बार स्रो स्रो, जोबोद समायना जादों आरोना जायगाया। दिनैयो बारहुंखा फैनो, मैयाथ' फैखादोंमोन, दिनैबो फैनो हागौ। अब्लाबो दसे सम इन्जय खालामबाय, बे बारजों दसे गेलेबाय। होमबा नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाथ'दो। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। गोजोन्थों। माने ओरैबायदि मोजां बार फैयो, नोंथांमोनसो नुखाबाय। बार स्रो स्रो, दंफाङाबो आंनो गायनाय, मार मोजां आरोना। दे दोनथ'दो।